অলপ ফুৰি আহিছা নে? আহিছে মানে খাবলৈ আহিছোঁ। गिबि गिबियावनो खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायबाय नोंथांमोनखौ गासैखौबो रायजोफोर दिनै जोङो भेलुगुरि गामियाव फैदो आरो दासिफायनो जोंहा बिबागिना भेलुगुरि गामिनिफ्राय हिन्जाव सासे लाना थांदो बिनिनो जों दासिफायनो फैदो आरो दिनै ओमफ्राय बिथांमोननि गामिनि दासिफायनायाव मा मा आसारखान्थि खालायो नोंथांमोनखौ एसे दिन्थिलांगोन रायजोफोर अननानै नायलांबाय थादो ओमफ्राय नैथिं गासैबो जगासिनो रायजो राजाफोरा ओमफ्राय हौवा गोदाननि बिफा ओमफ्राय हिन्जाव गोदाननि बिफा नै बियाय हागासिनो दङ स' रायजोफोर नोंथांमोनखौ एसे दिन्थिलांनोसै अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो उल्टा হৈ গ'ল চাগে নে কিনো বদলাইছে কিনো रायजोफोर दायो हौवा गोदाननि फंबाया मान खालामगासिनो दङ आरो हिन्जाव गोदाननि बिमा बिफा आरो बिमायं बिमानैफोरखौ मान खालामगासिनो दङ नै অলপ ফুৰি আহিছা নে? আহিছে খাবলৈ আহিছোঁ মান কৰি আছে